खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 मे 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि आखर अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन, गोबां धोन आरजिनोबो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, न'खराव अननानै फैगोन, समाजाव मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। जेरावखि थाङा मानो दिनै मोजाङैनो दावबायनो हागोन, गुबुनजों बाख्नायजानानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन, गोबां खामानियाव मुखुब थागोन, फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि आखर इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा जाफुंगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, जायखि खामानि मावानो दिनै खामानिफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि गिबि आखर ख छ। दिनैनि साना बारा मोजां नङा, सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानोबो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर बेले बेजे मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनायनि आंखाल फैगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, बिदा फंबायजों एना एनि जानोबो हागौ, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ नाथाय मोननो हागोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि आखर ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव गोबां मान मोनगोन, बिसि एबा फिसायजों अनजानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन, गुबुनजों गोरोबनानै थानो रोंगोन, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि आखर म ट। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि जिंगाया बांगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन, सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम, न'खराव अननानै फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन, नाथाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन,
नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि गिबि आखर प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गुबुनखौ हेफाजाब होनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि गिबि आखर र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा आगुनि लोगोजों लोगो मोनज्लायगोन सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि आखर न स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गुबुनजों जोबोर मोजां मोनजागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि आखर ढ फ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोआ हेफाजाब खालामनो नाजागोन गोबां मोजां खाबु फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव अननानै फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि आखर ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन सिगांनि बबेबा जाथायखौ दिनै गोसोखांनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि गिबि आखर ग स स
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि आखर ड छ दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोबां मुलाम्फा मोननोबो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन आरो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।